खुलुमबाय इनसाइड एनि बर'आव आं मिथु बर'। थांनाय रबिबारनि मोनाबिलियाव बारग' एनडिएफबिनि सोद्रोमा मुलुग ब्रह्मखौ सिनाय मोनै दुथांफोरा गाग्लोबो। बियो माने बुस्थुखौथ' आं मिथिला, आंथ' फुङावनो 3थायावहाय फिसालाखौ नायनो होननानै आङो बाक्सा डिस्ट्रिक्टआव थांदों, बरमा बाक्सा गोलैयो नामा बियो, बाव थांदों आङो। फिसालाखौ नायनानै फैनायावहाय लेट जाबोदों, लेट जानानै मथा मथि ब्रह्मपुत्रजोंहाय गसाइगाव स्टेसनावहाय 7:30सोनि एसे एबाबाव आं सफैदों। न'आव सफैनायाव 8थासो जादों। ओमफ्राय आङो मार्केटआवहाय तिनालियाव ना फवासे लादों, लानानै फैनानै आङो दुगैनायनि सिगां अमाया आदार मोनजायाखिसै होननानै अमानो आदार होबाय थादोंमोन। थिग बे समावनो सानै मानसिया थांदों, थांनानै जाहैबाय आंखौ लिंहैबाय, आदालै नैबे ससे थांनो फै, बेयावहाय रायलायनि माबा होननानै बुंफैदों आरो आंखौहाय। दा आंथ' मिथिया, हाब होनबाय आङो, हाब मा रायलायनोब्रा होनबाय आङो, एसे फैयै नै बेवहायनो सेंग्राफोर रायलायनोनो होननानै बुंबाय आरो बिसोरो। दा फैयै फैबाय, आंबो ससेयाव नुफैबाय, लेंबोथारबाय नालाय आंबो आखाइ सुखायाखै अमा आदार होनानै फैबाय। नैबे जोंनि न'नि एसे मथा मथि 40-50 मिटारसोआवहाय माखासे टिम दं आरो बेवहाय बिसोरो। दा टिम मा नुफैबाय आङो गोसोम गोसोम जिरायनाय। दा नुफैनाय लोगो लोगो बिसोर सासेया हथात सिखारनानै फैबाय आंखौहाय, फैनानै बारनानै जोफैबाय। जोनाय लोगो लोगो आंबो सानबाय हाब मा जाखो, लोगोफोर सानदों आंलाय माने जंखायदों। दाना उनावहाय बारनानै जोखांनानै नाङैयावहाय आंखौ गोदोनायाव हमथेबाय, गोदोनायाव हमथेनानै आङो खुनुरुखुम हसिख्रावनो हादों आरो बेवहाय। बिथांमोना साबैसेसो दंमोन? बिसोरो 6जनसो दंमोन मानसिफ्रा। बिसोरनि गेजेराव नोंथाङा सोरखौबा सिनायोमोन नामा? सासेखौथ' सिनायो आङो, सासेखौहाय नामखौथ' जोङो ओरैनो प्रान्जल ब्रह्म होनना मिथिगौ आङो बेखौहाय। बिथांनि सायाव एफआईआर फोर होबाय नामा? बिथांनि सायाव होबाय आं, औ एफआईआर। मानो होनना बुंबा आंहाबो लाइफनि खोथा दङ, फेमिलि दङ। नोंथांमोनहा बेबायदि घटना जानायलाय सिगां माबा मोनसे आखेसफोर दंमोन नामा? आंथ' बेखौ मिथिया, आंहाथ' जेबो बिदि गैया। आं जेराव मेराव थाङो, आं हर सान बेरायो, आंहा खुनु मानसिजों आं नांलाय खमलाय आंहा जेबो गैया, आरो रावबो बुंनोबो हाया आंखौहाय। मानि थाखाय बे जाथाया जानो मोनखोन होनना नों मा अनुभब खालामो? आंहाथ' बेखौ मानि थाखाय जादों आं जेबो मिथिया बेखौहाय। आंनि सायाव जे मा टारगेट लादों आंहा जेबो माबा गैया, आरो आंहा जानांगौनि उद्देसबो आंहा सम्भानाबो आं जेबो साना, आरो आङो सिमाङावबो साना बिदिखौहाय। नोंथाङा दिनैनि सिगां बबे आफादाव खामानि मावोमोन? आंथ' दिनैनि सिगाङावहाय जोङो 2020नि 27 जानुवारियावहाय जोङो BTR record खालामबाय। आङो दा एक्स NDFB। मख'नो गोनांदि जाथाय जानाय न'खराव बारग' NDFB दैदेनगिरि आथिखालनि CCBI नि लेंथुमगिरि W नायस्रां आरो सुबुं फोनांजाब नेहाथारि बि सुग्रिब बिथांमोना खौरां लाहैनानै खौरां बिजोंनि गेजेरजों ओरैबायदि बुङो। गिबि गिबियावनो आङो बे बर'नि खौरांगिरि लाफैनाय फंबायफोरनिसिम बेलासि समनि गोजोननायखौ बावग्रोनाय थाबाय। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा, जोंनि एक्स NDFB NDFB सासे गोबाव सम बर' जाथिनि हारिनि थाखाय गावनि बेसेन गोसा जिउखौ बावबोनानै मोजांबाबो गाज्रिब्लाबो प्रमद बर' आरो धीरेन बर' आरो गबिन्द बसुमतारी आरो रन्जन दैमारि सारमोननि दैदेननायनि गेजेरजों थांनाय 27 जानुवारि 2020आव जुदि मोनसे BTR record जालाखांबाय। दा बे BTR record जाखांनायनि उनावहाय दिनैहाय जों गासैबो एक्स NDFB जाबाय, जों साफा साफा पाब्लिक जाबाय, साफा साफा नागरिक जाबाय। दा नैबे खेथ्रआवहाय जे जोंनि एक्स NDFB नि सासे मावथि गसाइगावनि बि मुलुग ब्रह्म आरो आफादावहाय मा होनो मोगथां ब्रह्म, दिनै बिथांखौहाय थांनाय हरावहाय 8:30सो समावहाय माखासे सिनाय मोनै दिनै बुंदों, आरो बिथाङा सासे सिनायनो मोनो होननानै बुंदों। दिनै बिथांमोनहा मैया नैबे 8:30सो समावहाय हर समाव फैनानै बे जोंनि एक्स NDFB नि पिनि जे सासे वार्कारखौ दाय गैया खोथा गैया बाथ्रा गैया हराव फैनानै लेंना लांनानै जे आक्रमन खालामदों, बिनि सायाव आङो सासे एक्स NDFB नि जानानै जोबोद दुखु मोनदों। आरो आं बेखौनो खावलायनो नागिरदों जे दिनैनि थारिखआव जोंनि एक्स NDFB नि लिडार आरो केडार्स गासैखौबो दिनै जिबायदि दिनै माखासे मानसिफ्रा जुदि बेबायदि जुदि गाज्रि जुदि नोजोर होदोंब्ला बियो जोंनि थाखाय मोनसे सानथावना बाथ्रा। दा बेनिखायनो आङो जाहाथे मैया जालांनायनि जाथायनि उनावहाय आरोबाव बार बार जाया, बेनि थाखाय जोंनि गासैबो एक्स NDFB नि NDFB नि दैदेनगिरिफोरखौ लानानै आरो केडार्सफोरनिसिम लानानै जाहाथे जोङो बयबो हजाग जायो, जाहाथे बेफोरबायदि जाथायनिफ्राय जोङो जानगाराव थानो हायो। आरो सोरबा जुदि बिदि आक्रमन आरो एटाक खालामोब्ला जोङो एक्स NDFB हिसाबै जोङो मा होनो ज' जानानै बिथांमोननि सायावहाय जोंबो सिनारा खालामनो बाध्य'था जागोन। दायो आं मिथिदों फंबाय मोगथाङा दिनैहाय एफआईआर होबाय, आरो बिनि गेजेराव बिथाङा बुंदों मा सासेखौ सिनायो मा होनो प्रान्जल ब्रह्म। लकेलनिखा होननानै बुंदों। दायो बिथाङा बिथांनि मुंखौ बुंदों आरो दाना बिथांनि मुंखौनो लानानै दिनै केस होनाय जादों। जुदि गमामायै जुदि बे केस होजानायनि नामा जुदि एड्रेसा जुदि नंगौब्ला दिनैहाय आङो बुंनो लुबैदों जोंनि क'क्राझार जिल्ला एसपि आरो एडिसनेल एसपि आरो गसाइगावनि थानानि सासे असि इनचार्ज सारखौ आं खावलायनो लुबैदों, जाहाथे जोंनि मोगथां ब्रह्मखौहाय दाय गैया सोदै गैया खोथा गैया बाथ्रा गैया हर समाव फैनानै जाहाथे बेबायदि मोनसे एटेम्प टु मार्डार खालामफैनाय जाहाथे जाथायनि सायावहाय जाहाथे एपिआर होनाय बायदिनो जाहाथे सारमोनहा जाहाथे मोजां तदन्त खालामनानै बिसार खालामनानै होयो आरो बिथांखौ जुदि हमनानै मोजां मथे सोंनायनि गेजेरजों मा खारननि थाखाय जोंनि बे मोगथां ब्रह्मखौ बिदि बुथारनो नागिरदोंमोन बिनि सायाव तदन्त खालामनानै जुदि मोनोब्ला मोजाङैनो जुदि बिथांखौ पानिशमेन्ट होनांगौ होननानै आं AXNDB नि जानानै सासे सिनियर हिसाबै आं खावलायनाय थाबाय। आं दिनैनि थारिखआव बेखौनो बुंगोन जे जोंहा दिनै मोनसे मोजांबाबो गाज्रिब्लाबो XNDB आ 30 बोसोर दावहा नांबोखांनायनि उनावहाय थांनाय 2012-13निफ्राय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादजों ज' ज' जों लोगो नांनानै NDB नि मोनब्रै मोनबा फ्लेक्सननि गेजेरजों जोङो सावरायलायनायनि गेजेरजों आसाम सरकार, भारत सरकार आरो NDB जों मोनसे मोजां गोरोबथा एकर्ड लाबोखांबाय। बे एकर्ड लाबोखांनायनि उनावहाय जे जोंनि गेजेराव जे बिदि जाबावनांगौ आं बेखौ सानाखैमोन। आं बेखौनो दिनै बुंनो नागिरदों, जोङो दिनै एकर्ड जाखांनायनि उनावहाय जोंनि बे BTC ओनसोला बा BTR ओनसोला दिनै मोजां मोनसे परिबेस मोजां मोनसे थासारि फैदों होननानै बुंदों। जुदि फैदोंब्ला दिनै मानो बेबायदि महर जानो मोनखो? जादोंब्ला दिनै खारसे बिरसे मानो जोंनि XNDB नि सेंग्राफोरखौ मानोहाय फुथुलाफोर बाजि मानो बुलाबायनो नागिरदों? दा बेनि सायाव आंनिफ्राय सोंथिया बेनो, प्रमद बर' सार आरो जोंनि गबिन्द सार दानि BTC नि डिपुटि चिफ बिथाङा दिनै जोंनिबो सानसे समनिनो लिडारखा आरो जों दिनैसिमबो लिडार गनायो आरो प्रमद बर' BTC नि चिफ बिथांखौबो आं दिनै खावलायो अन्नानै जाहाथे नोंथांमोना जोंनि बे XNDB नि जे बेबायदि बार बार एटाक जाबाय थानो नागिरनाय बा आक्रमन खालामजाबाय थानो नागिरनाय बेफोरखौ जुदि नोंथांमोना जाहाथे सावरायलायनायनि गेजेरजों सोर मानो बेबायदि खालामदों बेफोरखौ सिन्थाधारा खालामनायनि गेजेरजों नायबिजिरनायनि गेजेरजों जाहाथे जोंनि बे BTC हालामावहाय मोजां मोनसे थासारि लाबोफिननो हायो बेखौहाय आङो सारमोननाव रिकुवेस्ट खालामबाय। बेसिकेलि जोंहा XNDB नि गबिन्द बसुमतारी सारखौ लाफानानै गासैबो XNDB नि लिडारफ्रा जाहाथे जोंनि गेजेराव बेबायदि जालायनायावहाय जाहाथे रावबो दलर जिरायनानै थाया, मोजाङै जुदि खबर लालायलायनानै मानो बेफोर जादों बेफोरनि सायावहाय थयथ'रिफोरखौ लाफैलायनायनि गेजेरजों जाहाथे जों खौसे जानानै जोंनि सेंग्राफोर XNDB नि सेंग्राफोरखौ इयुननि थाखाय जोंहा बासायलांनांगौ आरो मोजाङैनो जों ग्रें ग्रें संसार जालांनांगौ। साथ्रआव जों बयबो जाहाथे जिरायनानै थाया बिनि सायाव बयबो मोजां मोनसे कमेन्ट होयो, मोजां मोनसे इन्टारभिउ होयो जाहाथे इयुनाव बेबायदि दाजाथों। आरो आं बेखौनो खावलायदों, प्लिज प्रमद बर' सार नोंथाङा दिनैहाय जेबायदि BTC हालामाव मोनसे परिबेस मोजां फैबाय होननानै बुंदों, खिन्थु मोजां परिबेस जुदि जादोंब्ला दिनै मानो बेबायदि अबस्था जाबावखो? बेनिखायनो अन्नानै नोंथाङा जेरैखि जाया बे जोंनि दानि प्रसासननि जिहेथु दायथ' थानाय बिथांमोनखौहाय जाहाथे बे केसनि सायावहाय मोजां थयथ' बिसार आरो मोजां लेगेल बिसार खालामनानै कालप्रिटखौ बरननांगौ। बेनि जानानै आं दिनै बिनि थाखाय आं दिनै XNDB नि सासे सिनियर हिसाबै आरो CCBI नि सासे अर्गेनाइजिं सेक्रेटारि हिसाबै आं दिनैहाय गुरैयै खावलायदों सारमोनखौहाय। बियो जोबोद दुर्भाग्यजनक, बेबायदि जाथाया एक्सुवेलि जोंनि गेजेराव जानो नांलामोन। बेखायनो आं खावलायनो सानो जों अल XNDB बाव खुनु फेक्सननि खोथा गैया, बेबायदि जाथायफ्रा सोरनिबा लाइफआवबो जानो हागौ। बेनिखायनो जों खावलायदों बेबायदि घटनाफ्रा जोंनि XNDB नि रावनिबो सायाव बियो दाजाथों, जों बेखौ खावलायो। आरो जुदि जाय बुजाग्रा जों बिथांनाव जों स्टेटमेन्ट लाबाय, बिथाङा गावनो बुजिया बा गावनो मोनथिस'वा जे आङो आंनि जिउआवबो जे बेबायदि सुथुर दं, बिथाङा गावखौनो मोनथिया जि बियो। आरो जि माबा मोनसे सावरायनोब्ला बिथांमोना सानाव फैनानै सावरायनांगौमोन, हरनि 8:30याव फैनानै बिथांखौ सावरायनो लेंहरनाय बा खोमसियाव जिरायनानै बिथांखौ लेंहरनानै बेबायदि गोदना सेथेनाय जोनाय बियो निस्सय बुथारनोनो फैदोंमोन होननानै जों बेखौ हमना लानो हायो। दा बेखौ जों बेनिखायनो जों खावलायदों XNDB जानानै जाहाथे बेबायदि जाथायफोरखौ जाहाथे खालामा। आरो जोंनि जि BTR नि जि दैदेनगिरिफोर बा BTC नि दैदेनगिरि चिफनिफ्राय लानानै डिपुटि चिफ बिथांमोना बिसोरनो बर'खा, बेनिखायनो बर'नि गेजेराव गावजों गावनि गेजेराव बेबायदि दावराव दावसि हिंसा हिंसिफ्रा जोङो जोबलांथोंसै होननानैनो जोङो NDB आ जोंनि गासैबो हाथियारजों सोमावसारनायखौ 2020नि 27 जानुवारियाव जों फोजोबबाय। बेनिफ्रायनो जोङो जोंनि आखायाव हाथियारबो गैला, जों खुनु मोनसे बेबायदि हाथियारजों नांनाय बा जों अर्गेनाइजेसनबो नंला। जोङो दिनै पाब्लिक जाबाय, जों पाब्लिक हिसाबै सान्थियै गावनि बिसि फिसाखौ लानानै जोङो संसार जानो थाखाय जों ओंखारबाय। बेबायदि समफ्राव जोंखौ आरो बुथारफिननो फैनाया बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। बेनिखायनो जों खावलायो प्रसासनखौबो, बिथांमोना जाय दायनिगिरि बिथांखौ एकदम गोख्रैनो जाहाथे हमनानै बिसार खालामो आरो जि 6 जननि गेजेराव सासे सिनायदों साबाखौबो जाहाथे बिथांनि दारैनो मोननो हायो, बेखौ जों खावलायो मिडियानि गेजेरजों। जालांबाय बे राजनितिकनि माबा मोनसे षड़यन्त्र होनना नोंथाङा बुंनो सानो नामा? आं बेखौ दा दिनैनि बे मिडियानि गेजेरजों बेखौ बुंनो सानथ'वाखै। जों बेखौ जेब्लासिम बे कालप्रिटखौ हमनो हागोन होमब्लासो जों बुजिगोन बियो बबे हानजानि बा माखौ लानानै फैदोंमोन, मानो बुथारनो फैदोंमोन बा मानो बुफैदों, बेखौ जोङो उननि समावसो जोङो बुजिनो हासिगोन। जों दिनै हरनि समाव फैनायखाय जाय बिथांखौ नुदों आरो बिथाङा बुजाग्राया बिथांखौ जि प्रान्जल ब्रह्म गसाइगावनिनो वार्ड नं 4नि बिथांखौ सिनायदों आरो बिथांनि दारैनो जों कालप्रिटखौ हमनो हागोन। अब्ला जों बिथांमोननि गासैबो षड़यन्त्रफोरखौ जों बुजिनो हागोन। होमब्लानि समावसो जोङो बेयाव राजनितिकनि षड़यन्त्र दङ ना पार्सनेल ग्रास दङ जों बेखौ बुजिनो हागोन। जों बाव खौसे गसंथागोन। जों दासिमावबो जों गोख्रोङै दं आरो थिगैनो दङ। बेनिखायनो जों जोंनि रावबो सासेबो केडार्सफोरखौ एनि फेक्सन जोङो बेयाव जुदि सोरबा एटाक खालामोबा जों गनतान्त्रिक भाबै जों बेखौ दावहा होनाय जागोन आरो जों बेबायदिनो जोंनि सेंग्राफोरखौ बा केडार्सफोरखौ लिडार्सफोरखौ जों बासायगोन। गुबुन फारसेथिं दुथांफोरजों गाग्लोबजानाय मुलुग ब्रह्मनि आंगो बिसिया गावनि फिसायखौ इयुनाव रावबो फिन बेफोरबायदि जाथाय खालामनाङा होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायो। मैया जोङो बाबुखौ नायनानै फैदोंमोन हस्टेलनिफ्राय, ओमफ्राय सानै मानसिया फैनानै अमा आदार होदोंमोन आरो आंनि फिसाया अमा आदार होनायावनो लेंलांनानै बुदों आरो बिसोरो गुदना सिथेदों बुदों जानो। ओमफ्राय आं खारलांनानै न' खाथिनि मानसिखौहाय गाबज्रिदों, गाबज्रिनानै बिसोरबो ओंखारबोदों, ओंखारनानै हांखौनो मोनाखै बुनाया। जुदि साखाथिनि मानसि गैयाबा आदाखौ बुथारलांगौमोन, बुथारखागौमोन बेखौहाय। औ दा जों बर' समाजखौ माबायदि जानायखौ नों लुबैयो? मोजाङाव फैजानो लुबैयो आं, बेखौनो नाजायो। जों अनलायना बयबो संसार जानांगौ होनना खावलायनो सानो नामा? बयबो अनलायनानै औ संसार। आंहाबो उननि खोथा दङ, फिसा दं मा दं, फोरोंनांगौनि खोथा दङ। दा फिसाया लाइफआव गैयाबा आं मा खालामनानै जेनेबा फोरोंनो फिसाखौ, सोर नायगोन आंखौ, रावबो गैया आंहा। बेबायदि दा खालामदों। औ जेनेबा आंनि फिसायखौ खालामबाय, दस्राफोरखौबो बिसोर खालामनो सानगोन उनावबो।